थाखाय बेखौनो जे थुलुंगा होलांनो सानो जे माने इयुनावबो बर' मिडियामनिफ्राय बा बर' फिसाफोरा आरोबाव APSC बा UPSC आनजादाव उथ्रिसारनानै गोजौ थाखोनि सार्भिसाव जयेन जानो हायो बेखौ आङो नोंथांनि गोसोआव साननाय फैयाखै नामा बै समाव जे बर' बिजों फरायनानै आं APSC आनजादखौ उथ्रिसारनो हागोन होननानै सिगांथ' माने जेब्ला थांखि लादों अब्ला आङो सानदोंमोन जे आंबो पास खालामनो हागोन होननानै मानो होनोब्ला बै समाव जों गोबां नुनो मोन्दोंमोन जेरै चरन नार्जारि सारमोन बिसोरखौ नुनानै माने थुलुंगाखांनाय मोन्दोंमोन आरोना आंबो जे माने APSC आनजादखौ उथ्रिसार जागोन होननानै दिनै नोंथांनि जिहेतु नोंथां फरायजेननाय फरायसालि बे गुरुदेब फरायसालिया नोंथांखौ बरायनाय हाबाफारि लादों माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे फरायसालिनि गासिबो गोरायुं सार आरो दैदेनगिरि सारमोन आरो बे मेलखौ लिंनाय आरो आंनि बे बरायनाय हाबाफारिनि मेलखौ जाय माने मोगथां महर होदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर जासियो आरो आथिखालनि बांसिन सुबुंफोरानो बर' मिडियामजों फरायोब्ला बे माखासे जाफुंसार सहैनो हाया नाथाय नोंथाङा दिनै मोनसे एग्जाम्पोल महरै बेयाव गसंफैदों मा बुंनो सानो रायजो राजाफोरनि बिदि जेबो नङा जे माने बर' मिडियामजों फरायबानो जे पास खालामनो हाया होननानै बियो गावबा गावनि नाजानाय आरो थांखिनि सायाव नाजानाय थायोब्ला गासिबो जाफुंसारनो हायो बेखौनो आं बुंनो सानो आरो APSC आनजाद होनायनि सिगां नोंथाङा मा बिजाब फरायदों आरो मा कचिं खालामदों आङो गिबियाव बिदिनो अनलाइन कचिं खालामदोंमोन आरो इउटुबफ्राव भिडिअ नायदोंमोन बेनि उनाव माखासे बेसिक्सफोरखौ सोलोंना लादोंमोन आरो सिलेबासखौ मोजाङैनो डिटेलावनो नायदोंमोन आरो बेनि उनाव बड'फा सुपार 50 मिसन बेवहाय माने सिलेक्सन जानायसै आरो एन्ट्रेन्सआव बेनि उनाव दिल्लीयाव 10 माननि थाखाय कचिं लाहैनो मोननानै कचिंनि मेटेरियेल्सफोरजों लोगोसे जे अनलाइन फ्रि बेफोरखौ फरायनानै माने APSC आनजादखौ उथ्रिसारनो हादों सुपार 50 मिसना नोंथांनि बे जाफुंसारनायाव माबायदि बिहोमा दं होननानै सानो आङो बड'फा सुपार 50 मिसनखौ माने जोबोद गोसो गोरबोनिफ्राय जोबोद माने गोजोननाय जासिनो सानो जे माने बे मिसना गैयामोनब्ला माने हयथ' आंनि गाइडेन्स जाय माने इजियैनो आं गाइडेन्स मोनदोंमोन हजों थांनानै बे गाइडेन्सआ माने आंनि थाखाय माने गोब्राब जागौमोन आरो आं जे माने गाइडेन्स बेखौ इजियैनो हजों मोनदों बेखौ हयथ' आङो आरो बेलेग धरनै माने लानो नांगौमोन बेफोरबायदि जाफुंसारनायाव सोरनि बिहोमाया बांसिन होननानै सानो फोरोंगिरि ना बिमा बिफानि बुंनो थाङोब्ला गासिनिबो बिहोमाया एखेयानो फोरोंगिरिफ्रा जोंनो लामाखौ दिन्थिनानै होयो आरो बिमाफोरा जोंखौ मदद होयो मटिभेसन होयो फाइनान्सियेल सापर्ट होयो बेनि थाखाय बुंनो थाङोब्ला गासिनिबो बिहोमाया एखेयानो जाय उनाव इयुननि फरायसाफोर APSC आनजादखौ होनो होननानै साननानै दं मा फोरमायगोन नोंथां बिथांमोनखौ आं बेखौनो होननो सानो जे माने नाजानायखौ गारनो नाङा आरो जे माने कनसिस्टेन्सि जे नोङो APSC बा UPSC आनजादखौ होनो थांखि लाबायब्ला थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथाङा नाजानांगोन होननानै आं बेखौनो बुंनो सानो आरो दिनैनि बे गोथार सान जोंनिनो गुरुदेब कालिचरन एकाडेमि दतमा बाहायनो 2000आव नार्सारियाव एडमिसन खालामनानै 2011 बेहाय बे फरायसालिनिफ्रायनो बियो मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बिथाङा एथ'ग्राब गोरोंद्रायबो नङामोन ओरैनो एसेल' मार्क लानानै 64.16% लानानै बिथाङा 2011आव मेट्रिक पासखौ खालामनो हादों बड'आव बिथाङा लेटारमेन्ट लाखिनो हादों दा टटेल बिथाङा 385 नाम्बार मोननो हादोंमोन बे समाव दा बिथाङा फरायै गावनि नाजानायजों बिमा बिफानि नाजानायजों 2025 मायथाइयाव APSC आनजादखौ होनानै आसाम फाइनान्स अफिसाराव 43 रेंकआव उथ्रिसारनानै दिनैहाय गोग्गा होनो हादों गावनि न'खर समाज
जोंनि ओनसोल बेफोरनि थाखाय जोङो बेखौ लानानैनो आरो जोंनि एक्स फरायसा जानायलाय जोङो बिथांखौ दिनै बे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय बिथाङानो गिबि खेब APSC आनजादाव उथ्रिसारदों बुंनांगोन बिथाङानो जोंनि दा मोनथिनायाव GK एकाडेमिनिफ्राय फरायना थांनाय फरायसाया गिबि खेब बियो APSC आनजादखौ उथ्रिसारनो हानाय फरायसा।